जोंसोसो आङो जोंसि आं साला दाखालिनिफ्रायनो मोजां जाफ्लानानै बिदि मेथाइ जानो फैसा बिबाय थानांगौमोन रोंदिया साला आङो दाबो जेबो नंला दे दाबो सम दङ औ बिसोरनि जायगानिफ्राय जोंनि जायगासिम बेसांसो भारा नांगोन अनुमान आंनिबा 60 नङाबा 70फोराव मोनहैगोन खोना मोनहैगोन मानो मोनहैया जानो एसांबो गोजान नङाना गारि फिसाबालाय एसे बुरजा थांगोन फैसाया आङो बास गारियाव थांनांगोन 20 थाखा जाबाय र' भारा नांबावला 40 थाखा 50 थाखाबानो जासिगोन बिदिनो सानफ्रामबो बिबाय थागोन आं मेथाइ जानो 100 जागोलागि बिबायानो थागोन ओमफ्राय 100सो जाबानोखि आङो फिउसखा आंनि खाफालाव फोजोंसारनि अनगा रावबो लिरनाय गैखाया फोजोंसार आरो आंखौ रावबो अलग खालायनो हाया सोना लानोसैलै फैसाखौ अबावबा गोमाबायगोन ओमफ्राय दा गेबगाङा बिबालाय मेथाइखौ आंनोबो हरनाय एसे होननानै ओमफ्राय बिदि बिबा थगायनांगोन आरो जाजोबना फैबाय आं लामायावनो होननानै ओइ दाब्ले बियो गेबगाङा लाबोनाय सिख्लायासो नङा नालाय बेखौनोथ' सानदों र' आंबो नंगौ खोना फैनाय खेबसे माथो होनि बाजै होननानै थुनै एक्सकिउज मी नोङो गेबगां आदानि गोसथोनाय नङामोन ना औ नंगौ नानिमोन नोंसा गेबगां आदानिनो गोसथोनाय आङो ओमफ्राय हाबाबो जासिगोन जोंफोरो जल्दि हाबा मोनजासिगोन नोंसोरो जोंफोरनि नंमारगौ नामा बाजै बा मोजांसो बुहुदिन हाबा मोनजाथाराखैमोनलाय हाबानि दालि जानोल' फैसोदों आङो रख'रा ओमफ्राय हाबायावलाय मा बेदर होगोन हा बोरमा खासि होनो बोरमा खासि ओमफ्राय अमा बेदरबो होनो अमा बेदर ओमफ्राय दाउज्ला खासि ओमफ्राय आरो नाबो होनो ना रायख' गोजा साला जानायखौसो सिगां सानदों बाजै मा जेबो बुङा जागोन दे नानिमोन मोनजागोन नोंसोरो बेदर जायो ना ना जायो गासिखौबो मोनजाजोबगोन गासिखौबो मोनजाजोबनांगोन खिन्थु माबा साहाजों गल्ला आरो बुन्दा भाजा होनो ओमफ्राय मिस्टि थसे बाल गथ' सोबानोसो लुबैबायलै आङो इसेबां रायख' जागोन दे नानि गासिखौबो होजोबनो होगोन बोरमा खासिनिफ्राय अमा बेदरनिफ्राय नानिफ्राय दाउज्ला खासिनिफ्राय बुन्दा भाजानिफ्राय गल्लानिफ्राय मिस्टिनिफ्राय ओंखामनिफ्राय गासिखौबो होजोबनो होगोन दे जागोन दे थादो थांसै आङो थांदो अब्लालाय बाजै हाथायखौ मोजाङै उनना थादो नोंसोर नानिमोन जागोन दे उनना थाखागोन बाजै ओइ दाब्ले दाबादि रानगोन दे नायसिबां लाजि सिख्ला बिलाय दाखालिल'सो गेबगां आदाया बोना लाबोबाय हारसिंनो गिदिंनो हानाय जाबायानो गामियाव बा लाजिथाराखोनाहाय बालनि नंमारगौ दे न' हाबायानो जाबावाखैसो बालनि मा एसे लाजिथारा हारसिं बोरै गिदिङो जिखिजाया गेबगां आदानि हाबा मोनजासिगोन दे थिगसे जाखागोन रख'रा जानो हागोन दे थुदो थांसै फैदो अब्लालाय नानि ओंख्रिया गोथाव जादोंना जायाखै टिल्लु आं संदोंमोन नोंसो संनाय दिनै गोथाव जादों जानाया नोंबो जादोंना हाया ओंखामखौ आङो जाथ'लालै आब' दानो दसे उनाव जागोन नों जानो हाया आरो आंबो जाथ'लालै दसे उनाव जागोन आब' नाया नांसाबदो दे न' नांदोंथ' आरो 3 पवासेयानो जागोन खोना आब' सोरबा बायबा जोंफोरो नाखौ फाननो हागौमोन न' आधा किल'सो हागौमोनथ' र' आधा किल'सोआनो फाननो हागोन आब' आधा फवासे संबाय ओमफ्राय आधा फवाखौ दा हराव जानो हागौमोन आरो बे आधा किल'खौ फानबा सोरबा बायफैबालाय फानगौमोन दा आरो सगाव फाननो लांनोबो बादों आं दिनै दोन दा लांथ'नांला दे सोरबाफोर बायनो फैबालाय हरनोसै ओमफ्राय सगाव लांलायनांला दे रावबो गैया नामा न'आव सोरबा फैदों आब' बुथ'नि रोखोमसो माथो खोनाबाय माथो आंलाय औ दङ र' नै थांगासिनो बुथुरानो खोना आयु माथो बिसोरसो फैदों मानो फैदोंबा नोंसोरसो माथो बिबारि
माबा बेबारि जोंफोरो नासो सोंनो फैदोंमोनलै ना औ मैयादि नोंसोरदि सेन साहैदोंमोन ना नांदोंना नाङाखै अ एसे नांदोंमोन र' नांनायालाय फानगोन ना फाना बेबारि नांगौमोन नामा औलै बेबारि नांगौमोनलै सेनि ना मोनजाथाराखै नांगौबालाय एसे दङ दंनायालाय बेसांसो दङ आधा किल'सो जागोन खोना लाबो होमबा मोजाङानो जाबाय दे सुनानै हरनाय र' नोंसोरखौ जिरायनोबो होआखै र' सियार लायनि र' आङो नांला दे बेबारि जिरायथ'ला थांनोसै न'आवबो खामानि दंसोयो लाबोनाया सुनानै लाबोदो जिरायला दे र' अब्लालाय आङो सुनानै लायनि दे थां बिदिनो जायो आरो न' बिसोरो औ बिदिनो जायो बिसोरो न'फोराबो माथो बारा ओरै मोजां नङा बार गोसा फैबा बोरै थायो बिसोरो जानो आंबो सोंफेराखैलै सां सिंफोराव हाबना थायो खोना गोथाव जामारदोंलै आं संनाय ओंख्रिया सोरमोन आब' सोरमोन माने बुथर मोनानो आलासि सेंग्रायाबो फैदों नामा फैफादों बेजों फैफादोंथ' आरो माबा मैया जोंफोरखौ सेन सानाय नुनानै फैदों बिसोरो ना फानगोन नामा होननानै ओमफ्राय आब' दामा फानगोन नामा फानगोनथ' आरो थांनि र' जुखिनानै लांनो नेगासिनो बिसोरो जिरायनो होदोंना होआखै होदोंमोन जिरायानो आङो नाखौ सुनानै हैनोसै दे थाङोब्लालाय है बेसां लांगोननो आधा किल' लांगोन होनना बुंदों थाङोब्लालाय सुनाय थां बुथरलानि आलासि सेंग्राया मा साइस दंमारो र' आंबो नायनो थांनि र' किल्लु नों आंनि ओंखामखौ नेथ'नाय मानोलै नों अबाव थांनो नागिरदों ना सुनो थांनो नागिरदों आङो आब'आ थांखाबाय माथो आब'आ बासिख'नो हानाय नङा आं बासिनो थांनि र' नायालाय माथो साफाथार बासिलायनाङा मोनफा मोननै जाबोर दङथ' नोङो दसे नेथ'नाय दसेनो फैगोन आङो बे मोनफा मोननै जाबोरखौलाय आब'आ बासिगोन आरो आधा किल'ल'सो र' थेवब्लाबो बिसोरो थाब थाङोनो न'आव थाब थांनो नागिरदोंनो थाब जागोन थाब बासिहैनि सानैबो बासिबा दसेनो जागोन थांलै थां मोजाङै नायदे ओंखामखौ मावजिफोर फैनोबो हानाय अबावबा ना दङना दिनै ना थाबा फैनो नागिरो बिसोरो दे जागोन दे नेगोन दे ने बुथर नाया आधा किल' ना बिबारि आधा किल' दे बुथर बेसां जागोन बिबारि आधा किल'आव 80 थाखा होबाबो जागोन दे बुथर मा एसे समायना मारहाय बुथरलानि आलासि सेंग्राया सेसलै दानियाबा फैसाखौनो लाबोनो बावदों आङो जेबो नङा दे उनाव होबाबो जागोन आंनियाव दङ अब्लालाय होथ'नाय आं नोंनो दायो न'आव थांनानै दिहुनना होगोन दे ने फैसाया 200सो न' आंनियाव खुसा गैया माथो दे मालाबा दिहुनना होनो हागोन दे नों लाखि एसे समायना मार सेंग्राया थुदो थांसै दे थादो अब्लालाय दे अब्लालाय थाथ' दे माथो होलायदों दे होमबा आब' आलासि सेंग्राया मा एसे समायना मार न' चाइनिस रोखोमथार लावगागानो मा नोङो फसायदों नामा मानो फसायलाबायनो आंलाय साइस गोनांखाय साइस गोनां होनदोंलै फसायाखै आं फसायाखैसो जागोन दे फसायदो नोङो फसायाखैलै माबा जात जात एरावबाय थायो नांगौबा बानायना होनोसै दे नोंनो नोंनो नांगौबा लानो हाया आंनिया दंखायो माथो नङाबा लागोमोन आङो दङबाबो लानो नाङा दे सानै साथाम नाङा आंनो सासेयानो मोजां सेन्टेन 80 थाखा मोनबाय दे ना फाननानै दायो दखानाव थांनानै पियास एसे आलु एसे लाबोनांगोन पियासखौ सेरनैसो लाबोना दोनखानांगोन माथो खम दामथार जादोंनो फैसा बुरजा थानायबाथ' आङो फाल्लानैसो बायना दोनगौमोन दा फैसायानो गैयाना सना रांखावरिनि मबाइलखौ दिनैसो मोजाङै नायबाय आङो माथो बुरजाथार नाम्बार दङलै सोरनि नाम्बार बेफोरो मैथास्रिनि फन र' रिसिभ खालायनि र' आं दिनै मा खालायदोंलै ओइ सोर नोङो आं मैथास्रिनि हौवा मैथास्रिनि मामोन जेबो नङा माबालै
खामानि दंमोन खामानि आंनि हिनजावजोंलाय मा खामानि दं नोंहालाय आंनिया जेबो खामानि गैयालै आंनि हिनजावजोंसो दंमोन माने आंनि हिनजावा आंखौ फन लागायनो होदोंमोन बेनिखायसो आं लागायदोंमोन नङाबा आंहा जेबो खामानि गैया दे दायो फैब्ला खिन्थागोन दे आङो दा बियो गैथ'वा खिनो थांदों दे माबा खर' खामानि दङ आङो मैथास्रिनि होदा खामानि दङ सोरजों रायज्लायनायमोन नों दानि नोंनि लोगो मोजांनि हौवाया फन हरदोंमोन मायो फन हरनाय मानो नोङो रायज्लायनाय हा मानो नोंसोरसो दा माबा खामानि दङ आंहालाय मैथास्रिनि हौवाजोंलाय मा खामानि थानोखाय गैया जेबो खामानि गैया माथो मैथास्रिजों मायबा खामानि दङनो बेनिखायनो फन हरदोंमोननो नंमारगौथ' मैथास्रिखौ आङो मायबा सोंदोंमोनलाय दहायो थै माथाखौला बावनासो दंमोन आङो मा खामानि दङ नोंसोरहालाय खामानि माने मा बुंबावनो मा होनना थगायनो दा नङाबा मैथास्रिया फैसा दाहार बिदों बिदि बुंफ्लांसै दे माबा मैथास्रिनिया एसे मायबा बेमार जादोंनोलै ओमफ्राय फैसा एसे नांगौ जादों बेनिखायनो आंनाव बिहरदोंमोन आरो माने दाहार बिदोंमोन आरो नोंलाय अबाव फैसा मोननो थार हरलायनो हाव नोंखौदि साख्रियाला होनना मिथिगौ ना मोना आंनिफ्राय थाइसे फैसा मोना मानसियाबा ओरैनो फैसा गैया जाखादों थोआ जाबाय थादों अब्लालाय आं दायो खिन्थाहरगोन दे मोननाय नङा होननानै खिन्थाहर मानि मा फैसा थारलै थै हरनो हाया आं रावनोबो सोरनियाबा दङबा हर आंना गैया खिन्थु नाङा दे नाङा हरनाङा रावबो हरनाङा आङो दायो खिन्थाहरगोन फन खालायनानै मोना होननानै माने हरनो हाया होननानै खिन्थाहरनांगोन खिन्थाहरबानो जाबाय जेनथेन बासिबाय दे बे जांगिलायाबो जानला माना मानो फन हरलाबायो आं बुंखायोआनो आं मिस कल हरबासो हर होननानै आंखौसो बुथारसिगौमोन साला बे जांगिलाया